हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आङो फैफिनबाय आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनजों दान्दिसे सावरायनो थाखाय। आसा खालामो नोंथांमोना अबं गसाइनि अननायाव बयबो गाहामैनो दं, आंबो गाहामैनो दं। आरो गोबाङानो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय आरो गोबाङानो खालामाखै। जाय बिथांमोना दासिमबो आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोफोरनो जाथि बंस'नो बयनोबो शेयार खालामनानै होदो आरो लाइक खालामदो। आं दिनै नोंथांमोननि सेराव फैनायनि जाहोना जाबाय मोनसे एक्सिडेन्ट, गिथाव बाथाव एक्सिडेन्ट फरायसाफोरनि। बे जादोंमोन गुवाहाटीनि जालुकबारियाव। दा बियो माब्रै जाखो, माब्रै जानो मोनखो, बेनि थाखाय आङो एसे इनफरमेसन मोनदों। बेयावनो सासे रुंसारि जानाय बिफानिफ्राय, बिथांनि बिफाया आंजों लोगोमोन। बिथाङा फनाव खिन्थानाय हिसाबै जोबोद माने दुखुनांथाव खोथा। जाय बिफानि फिसाज्लाया बे 7 सानि सासे, बिथाङा बाइकबो सालायनो रोङामोन जाहैबाय। जोबोद माने माहिमोन गथ'आ। बिथांमोना मोनसे जायगायाव इन्टारभिउ एबा मोनसे खामानियाव थांनानै फिन गुवाहाटीयाव फैफिनबाय आरोखि। बे फैनाय समाव बिथांमोना सौफैबायानो थाग थिग, जोबोद मोजाङै सौफैबाय। ओमफ्राय बिथांमोना मा सानखो, बिथांमोना हस्टेलाव हाबखोना हाबदिया आं बेखौ मोजाङै मोनथिया। नाथाय बिथांमोना बे जिसाया लोगोसे ड्राइभारबो दंमोन। बे जिसाया मा खालामखो, सावरायलायनानै एसे बेरायनो होननानै गिदिंबाय आरोखि। गिदिंनानै बिथांमोना जौ लोंबाय, बेदर जाबाय, इखान सिखान खालामबाय। खालामनानै माने हरनि 2थासो ना मा जाखो होनखो 2थासो बारबाय आरोखि। दा जौ लोंबाय नालाय, जौ लोंबाथ' लावख्राया सानस'नो हाया जायोना। अब्ला मा खालामखो, बै पाइलटखौ स्टियारिंनिफ्राय साइड खालामनानै सासे फरायसाया ड्राइभ खालामबाय आरोखि। ओरैबायसा ड्राइभ खालामबाय, माने फुल स्पिड स्करपिय'आथ' नोंथांमोना मिथिगौ, फुल स्पिडआव माबा मोनसे जाहोनाव ब्रेक हमनो गोनां जायोबा बे कन्ट्रलाव थाया। माने बे गारिया बेलथायगोन खि बेलथायगोन। दा बिदिनो बिसोरो गिदिं गिदिं जालुकबारिनि फ्लाइअभार, बे जालुकबारिनि थाना खाथियाव आरोखि, थाना खाथियावनो जादों। बे थाना खाथियाव फुल स्पिडआव फैदों नालाय, ओजोंहा बयलारनि गंसे गारि दङ। बे फुल स्पिडआव बयलार गारियाव नांग्रोआखै आरोखि। बे माबायाव नांग्रोबाय, डिभाइडाराव नांनानै गारिया बारबाय। बारनानै बे बलेर' पिकआपआव लांख्रां नांहैबाय। नांनानै स्पट डेड 3 मोनग्रोबाय। आथिं बायबाय सासे। ओरैहाय आथिं बायखांनायनि उनाव लासै लासै नायबा मेडिकेलाव सोरबा थैहैबाय। माने 7 जन जाबाय आरो। ओमफ्राय बे 3आ मेडिकेलावनो दं। दासिम आं रिपर्ट मोनाखै जे हामखोना हामदिया। आं ओंखायनो फोरमायदों, माने गोबां थाखा फैसा गोनां जोंनि बिगोमाफोरा, बिटिआरआवबो दा बे कालसारा जानो हमबाय। जोंनि बे बिगोमाफोरा फैसा गारै गारै गिदिर गिदिर स्कुलाव फरायनो थिनहरो। गावनि खाथिनिफ्राय बेसेबा गोजानाव थांनो होनब्ला थांनो हाया। माबाफोर जानो हैनो होनब्ला जाहोहैनो हाया। बिब्दिनो गोजानाव दोनहरो। ओमफ्राय मा जायो, गथ'आ लोगोफोरदो इखान सिखान जानो थांनायावनो मानायावनो गेटनिफ्राय ओंखारलांबाय थायो। ओमफ्राय गेटआव ओरैनो सिकिउरिटि थायो, बे नियम दङ, ओंखारलांनो मोना। बिसोरो 10 बाजिनि उनाव ओंखारलांनो मोना। नाथाय ओरैबायदि जाहैबाय, नै दा सिकिउरिटिफोराबो मा खालामो, बिथांमोना फैसा लानानै मेनेज जायो फरायसाफोरजों। ओमफ्राय 1 घन्टायावनो फैफिननांगोन दै ओरै होननानै माने फैसा लानानै हगार हरबाय। बे 1 घन्टायावनो लोंबाय, लोंनानै फेबाय। दा जोंनि बिटिआरआवबो बिदिनो बहुद फरायसा गथ'आ गाज्रि जानो हमदों। ओंखायनो जोंनि बर'फोरखौ आङो
एखुथाहै खावलायनो नागिरदों जे जाय थाखा गोनां बिमा बिफाफोरा गावनि फिसाज्ला एबा फिसाजोखौ गुबुनाव थिनहरदों जोबोद मोजाङै आन्दाज लानांगौ बियो थांनानै फरायदों ना बाहेराव बांसिन बेरायदों ना हर हराव बेरायो ना सोरबा सिख्लाजों ना सोरबा सेंग्राजों गोसो थोलायो बेफोरखौ आन्दाज लाबाय थानांगौ मानोना नोंथांनि थाखायाबो ओरैनो ओंखाराखै आरो गथ'आबो मोजां जानांगोन हरखाब जुदि जानाङा गाज्रि जाथाय जाबाय बिब्दिनो एक्सिडेन्ट जाबाय सासेल' फिसाज्ला नोंथाङा अब्ला नोंथाङा मा खालामगोन ओंखायनो जोङो गासैबो बे जायफोरा थाखा गोनां गोरिबफोराथ' दोनहरखाया बै थाखा गोनांफोरखौ आङो गंले खावलायदों जाहाथे गथ'खौ फरायनो दोनहरब्लाबो एसे आन्दाज लायो सुलुं लाबाय थायो खौरां लाबाय थायो गथ'आ मोजाङै फरायदोंना फरायाखै थ' बेनि थाखायसो आङो दिनैनि बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना गाज्रि दामोन आरो जोबथारनायाव आं मोनसे खावलायबावबाय जाय बिथांमोना आंनि इउटिउब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो आरो लाइक खालामदो बिदिब्ला आङो दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि जै बर'नि गोजोन्थों।